Tini kaisa hala hali hai ke ko puro kaisa tiprasat wansa wanjing lai debet ngo urpati lai tongmano tui tam ko bongna dolai hangkorni YTF hisabai जों दलाई डिस्ट्रिक्ट YTF टीम बाखाखै जे हालाहाली सम्बुक सरागजे चिनी टिपा जो बुखुक खरकसा जे रेप खाइजाकमानि अबना तिचिंबो बेलेकनो कष्ट नांगो एबा खादुगो ताइ सेबो सेलिंगो तानिगे जों नुगो सालब्रुम बुरुम न चिनी टिपा जुग्र चिनी नगनि आखरके फातार जों सेफ्टी करे इवन नगसदे जों सेफ्टी करे चिनी टिपा सारक अबाइके टिपा जुग्र अबाइके रेप खाइजागो बुथाल जागो जे अबनि बागै जों दलाई डिस्ट्रिक्ट YTF नि बाखाखै बेलेकनो खाखामो ताइ जे बुथालनाय जे अंगन चिनी अबु खुगनो जे रेप खाइनाय अबनबो पाब्लिक रो बुथानि जों थिकाहिनि जों खानागो हस्पिटाल थांगै गन बे आं जत दलाई डिस्ट्रिक्ट एबा जों जत त्रिपुरा हानि जत लुकुरं हाइदो खाइनाय अब अ मेटर टोटाली और एडमिनिस्ट्रेशन सरकार तंग ब गभर्नर टेकेल खाइनाय अब मेटार जों एसे पेनिक अंगिया गय एसे जों तुंफ्लांगिया गय एसे जों ताहिनाय अबनति कखामि जों पिलाया गय जों साक साकनो कंट्रोल खाय जों तनानि तानगे चिनि बासकांना हारमुं जों खानचाके जबा खाइनानसे अबनि बागैना आं कयनानै मुसुगु जे टिप्रा सारक सब समय अबके रेप मर्डर के बुथल जागो अन बे आं साना मुसुगु जे वान सारक नबो जाते भविष्यत चिनि टिप्रा सारकनि साकागो अभय तांथुं आ जदि अभय अंखाय जोंबो जथेष्ट जों अबनि प्रतिबाद खैनानै जोंबो प्रस्तुत मातंनाय अबना प्रतिबाद खैनानै जोंबो रेडी मातंनाय अन बे हास्टेन जतुल करियो जों बी रेडी तंगानि बागै जाते चिनि साकागो अभय जे कुनु समय रेप मर्डर अंखाय जों अबना प्रतिबाद खैनानि बागै के बायथागो आं हाइदो खाइनाय जतुल कुरंनो अबना तैया सुसुं तुंफ्लांयागै तानिके अमेटर चिनि बर्तमान सरकार दं राज्य सरकार बगनायनाय गावनि बागै जों जतन शान्ति श्रृंखला बजाय जों थानसागै जों बासकांगो यात्रि सोलिनाय बागै जदि ओ मेटा नति लै टुंफ्ला लै मन जगाव गमिलाय आंखै नरंनि पटे खेब्रक तामंलायनाय आ जदिनो ओ मेटारति जदिनो कुनु थागमुं गरि हिंकाय जदि कुनु अबनो सल्युशन थानानै नाय हिंकाय जों निश्चय अबनो तै बारि हिंकाय जोंबो जथेष्ट जों एक्शन लानानै स्टेप बालानाय जों बबायके जों सिनि जातिनो जों रक्षा खाइनाय चिनि दफानो जों बयगे रक्षा खाइनाय जों बबनो जथेष्ट जों एस टिप्रा हिसाबै जों अबनि भूमिका पालन माखिनाय